बेखौ गोरलै लायाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ बुख्रुबलायनो हानाय सोर गोहो होखो बिसोरनो? खुलुमबाय लोगोफोर, जोंनि बर' हारिनि सिनस्रि माने जोंनि बर' जातिनि बर' हारिनि राजहारा होनना बुङोबा जोङो बबे मोनसे पार्टिखौ माने साननानै लाजायो। बबे मोनसे पार्टिखौ माने पलिटिक्स पार्टिखौ राजहारा हिसाबै सानना लाजायोना NJPफोरखौ राजहारा हिसाबै सानना लाजायोना ना एबसुखौ बर' हारिनि राजहारा हिसाबै साननानै लाजायो? माने बबे मोनसेखौ जों सानना लाजायो माने गोसोआव बयनिबो गोसोआव माने जाखांफैयो आरोना। सोरनि थाखाय बर' हारिया दिनैसिम बेफोरबायदि थाखोआव मोनफैखोना, बेफोरबायदि लाइनाव जोङो मोनफैखो? सोरनि थाखाय? एबसुनि थाखाय ना पलिटिक्स पार्टिनि थाखाय ना NJPफोरनि थाखाय? दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो। दा जोङो निउसाव मिथिबाय जे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजारनि ABSU दालाय मावख'खौ माने ABSU अफिसखौ खायसे दुथांफोरा बुख्रेबदो आरोना। माने ABSU अफिसखौनो खायसे दुथांफोरा बुख्रेबदो। दुथांखौनो बुंजाबाय, पाब्लिकआनो बुख्रेबदो। मानि थाखाय बुख्रेबदो? ना ABSU अफिसाव थानाय मानसिफोरा बिसोरखौ मायबा सोंखारिदोंमोन नामा? ना ABSU अफिसनि थाखाय बे खाथियाव माने गोसो बायदि खामानि मावनो हायाखै? दानि जुगाव माने ओरैबायदि जाबोदों, मोनसे मेला खुङोबा फुजा जायोब्ला माने मिथाइ जिलापि दखाननिफ्राय साहा दखाननिफ्राय आरो लोंनाय जानायनिबो दखान थाबावो आरोना। लोंनाय जानायनिबो बांसिन मायाव मानसि हाबनाय नुयो? लोंनाय जानायनि दखानावसो बांसिन हाबनाय नुयो। लोंनाय जानाय माने निसा बुस्थु लानाय जौ सेरेब ना बेफोरबायदि बियार गोजा माने बेफोरबायदियाव बांसिन मानसि हाबनाय नुयो। थिग बेबायदिनो मोनसे मेलानि थाखाय बिथांमोना बे लोंनाय जानाय दखानखौ माने सुबिदा होआखैमोनबो जानो हायो। बिनि थाखायनो सोरखौबा मायबा मोनसे बुंदोंमोनबो जानो हायो। बिनि थाखायनो माने ABSU अफिसखौ माने बुख्रुबनाय जादों आरो। दा नोंथांमोना बिथांमोननि ABSU अफिसनि जा बिबानगिरि बिथांमोननि बुंनायनि खोथाखौ खोनासंनानै बिजनि दख'रा ABSUनि सिङाव नैबे बर' बाजार दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' बेखौ थांनाय मोनानि 12:30सोआव 100निफ्राय 200सोनि गेजेराव जौ फेनानै फैनाय माखासे लाइमोनफ्रा फैनानै अफिसखौ बुख्रेबदों आरो बिनि चेयार टेबोल गासैबो बुख्रुबलांदों। दा बेवहाय जोङो महालया मेला सोलिगासिनो दङ, फुजा आरो मेला 2 तारिखनिफ्राय लानानै 6 दिनैसिम बे महालया फुजानि मुङाव मेला सानबानि थाखाय। दा बियो 2 तारिखनिफ्राय सोलिगासिनो दङ आरो जोङो बिजनिनि माहारि आफादफोरा जर'खायै दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि दख'राया आरो गासै दालाय आफादफोरा बेखौ गोख्रोङै नोजोर होनाय जादों। बेवहाय जाहाथे समाज बेरेखा हाबाफ्रा जाया, जौ लोंनाय जौ फाननाय बायदि थासारिफ्रा जाया, बिनि थाखाय जोङो गोख्रोङै नोजोर होबाय थादों। आरो बेवहायनो जोङो नुबोदों सिगां बोसोरनिफ्राय बर' बाजार महालया फुजानि नामै जि मेला दङ, बेवहाय लामा लामा बेदर सावनाय फाननानै बेहाय राजा लामा सेर सेराव लाइमोनफोरनि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि हाइ स्कुल फरायनाय, कलेज फरायहांनाय, हायार सेकेन्डारि फरायनाय लाइमोनफ्रा बेवहाय बेदर सावनाय लांनानै जौ लोंनानै बेवहाय थासारिखौ गाज्रि खालामबोबाय थानाय जादों। आरो बेखौनो जोङो बिजनि दख'रा ABSU आरो गासै दालाय आफादा लोगोसे माहारि आफादा जयै ओंखारनानै बे लामा लामा जौ लोंनाय बेदर सावनाय बेफोरखौ जोङो होबथानो नाजाबोदोंमोन आरो बेखौ गुरै रावैनो बन्द' खालामनो नाजादों। नाथाय बिथांमोना जायफोरा बेखौ मानियाखै, गुरै रावखौ मानियाखै, बेखौ लामा लामा लोंनाय फरायसाफोरखौ जोङो एसे गोख्रों राहा लानायबो जादों। दा बिनि खिथेरावनो सानथामनि उनाव मैया सानब्रै हरब्रै मोनायाव बेहाय फैनानै 12ता 12:30 जोंनि मावथिफ्रा न'आव थांफिननाय समाव बेवहाय बर' बाजार दालाय ABSUनि मावख'आव 8 बिबानगिरिफ्रा दङमोन। बेवहाय फैनानै अफिसखौ बुख्रुब खालामबाय। लोगोसे बेवहाय जोंनि मावथि 2 मावथिखौ गोब्राबै बुनानै गालांदों। दा बेखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खौरांनि गेजेरजों जोङो फोसावदों जाहाथे जोङो गोख्रों राहा लानाय जागोन। बिनि सायाव जोङो जायफ्रा ABSU अफिसखौ एटाक खालामदों, ABSU अफिसखौ गाग्लोबदों, बिनि 1%बो आसुगुर गावगासिबो जोङो रेहाय खालामनाय जानाय नङा। दासिम 7 हमबाय। बेवहाय जेसेबांसिम फैदोंमोन 100-200 जन जेसेबां फैदोंमोन गासिबखौबो एरेस्ट खालामहोनाय जागोन। बिनि थाखाय जोङो गोख्रोङै जोंनि बिफानफोरखौ, पुलिस बिफानखौ जोङो खावलायनाय जागोन। आरो जोङो बेखौ गोरलै लायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ बुख्रुबलायनो हानाय सोर गोहो होखो बिसोरनो?
दा बेनिखायनो बेयाव सिङाव जायफोर थुनज्लायग्रा दङ बिथांमोनखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायबाय। जोङो खोनादों बेवहाय जास्ट सानै साथाम मानसिफ्रा फैनानै बेखौ एक्सनखौ मावबाय, नाथाय सिङाव बेवहाय थुनज्लायग्रा मानसिफोर दङ, बिसोरखौ थुलुंगा होग्रा मानसिफोर दङ। बिथांमोनखौ खावलायबाय जोङो बे जि थासारि खालामदों, जोंनि लामा जोंनि लाइमोनफ्रा लामा जौ लोंनायखौ जों होबथादों, अमा बेदर सावनानै फाननायखौ होबथादों, जौ लोंनायखौ होबथादों, बेयो जोंनि थाखाय नङा, समाज फोसाबनायनि थाखाय। नोंनि फिसा आंनि फिसा बयनिबो फिसाया मोजां थासारिजों मेला मोनजानांगौनि थाखाय, मेलायाव बेरायनो खाबु मोननांगौनि थाखाय बे थासारिखौ मोजां खालामनोसो जोङो नाजादों। बेयाव रावखौबो बुख्रेबनो थाखाय, रावखौबो बुनो थाखाय जोङो बेवहाय मेला खुंहोआखै। दा बेखायनो जोङो खावलायबाय जोंनि थासारिफोरखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जों बेफोर राहाफोरखौबो लानाय जादों। दा उननि समाव जिफोर थासारि फैगोन बिनि थाखाय जाहाथे जोङो दायनिगिरि जाया बेखौबो खावलायबाय। दिनै बर' बाजाराव जादों, गासिबो मेला कमिटिखौ जों खावलायबाय बेबायदि बेदर फाननाय, बेदर सावनानै फाननाय, जौ फाननाय बेखौ टटेलि बन्द' खालामनांगोन। नङाबा बिनि सायाव जोङो बिफानारियै बा जोङो बेवहाय रायजो राजाफोरनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो मेला कमिटिखौ जोङो जि पारमिसन मोनो बेखौ जोङो केन्सेल खालामहोनायनि थाखाय खामानि मावगोन। ओंखायनो जोङो फुजा होदों इसोरखौ गाबज्रिनो थाखाय, जोङो बयबो फुजा होयो इसोरखौ मोननो थाखाय, लोगो मोननो थाखाय, मोजां बोर मोननो थाखाय। नाथाय दिनै जोङो फुजानि नामाव मेला खुंनानै जि जोङो इसोरनि बोर मोननांगौ, नाथाय जोङो दिनै सावसो मोनगासिनो दङ। जोङो दिनै गोथारनि थाखाय फुजा होबाय, बेवहाय मेला लाफानानै जोंनि थासारिफोरखौ गाज्रि खालामनानै लाबाय जोङो। समाज बेरेखा हाबा जाबाय बेवहाय। बेखायनो बिनि फारसे गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय साफ्रोमबो समाजनि सानसुमै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय आरो मोनफ्रोमबो माहारि आफादनि बिबानगिरि नोंथांमोनखौ खावलायबाय। जोंनि समाजनि गासैबो सानग्रा, मोजां सानग्रा बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे मोनफ्रोमबो मेला कमिटियाव नोजोर होगोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिल' बिबान गैया, साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा, साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेवहाय बिबान दङ। बेनि थाखायनो उननि समाव गोख्रों नोजोर होनानै मोनफ्रोमबो फुजानि नामै मेला खुंनायफोरखौ जोङो मोजां खालामनो थाखाय खावलायबाय आरो उननि जि थासारिफोर फैगोन बेवहाय बयखौबो गसंथानो थाखाय खावलायबाय। जायफोरखौ जोङो सिनायदों बिसोरखौ FIR होनाय जाबाय। बे FIR नि एगेन्स्टआवनो पुलिसा एरेस्ट खालामगोन आरो बेवहाय जोङो जायफ्रा एरेस्ट खालामजागोन बिथांमोननि बिमा बिफानि खाथियावबो निमाहा बिदों। बेवहाय जोङो रावखौबो निमाहा होनाय नङा, खारन बिसोरो एबसुखौ गाग्लोबनाय माने बर' हारिखौ गाग्लोबनाय जादों। बेनिखायनो जोङो जायफ्रा ABSU अफिसखौ गाग्लोबबाय, ABSUनि मावथिफोरखौ एटाक खालामबाय, बुबाय, बिथांमोनखौ जों 1%बो रेहाय होनाय नङा। बेखायनो नोंथांमोना जाहाथे गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै बुजायनानै लाखिगोन। जायफोरा फुजा मेलायाव बेरायहैयो बिथांमोना जाहाथे, जायफोर लाइमोनफ्रा बेरायहैयो बिसोरो जाहाथे बेवहाय थांनानै जौ लोंहैया, अमा बेदर सावनाय जाहैया, समाज बेरेखा हाबा मावहैया। मेलायाव बेरायदों, मोजाङै बेरायनानै थां, माबा बायनांगौबा बायनानै लां, जाहाथे लामा सामा लोंनाय जानाय बेबायदि समाज बेरेखा हाबानिफ्राय गोजानाव थायो। बिनि थाखाय साफ्रोमबो दिथागिरिया गावनि गथ' गथायफोरखौ मोजां बोसोन होनानै, दिथा होनानै लांनो थाखाय जोङो खावलायबाय। जाहाथे जोंनि समाजा बारानिफ्राय बारा गुबुंले जाया, बेखौ दानिफ्रायनो जोङो थिग खालामनांगोन। नङाबा जोंनि इयुन जोलैफ्रा, जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा, जोंनि फिसाफ्रा देरबोगासिनो दङ, गाबोन जोंनि गथ'फ्राबो बिनि थासारियावनो भुगिनो गोनां जागोन। बेखायनो जि सम मोन्दों बेवहायनो जुदि दानि थासारियावनो जों फोजोबखायाबा बे समाजा मोजां लामाथिं फैनाय नङा। बेखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो समाजनि सानसुमै आफादफोरनि दैदेनगिरि, रायजो राजा, लाइमोन गोहो नोंथांमोनखौ जोङो जयै बे समाज बेरेखा हाबानि हेंथायै राव होनो थाखाय, जोङो खामानि मावनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दा नोंथांमोना खोनाबाय जे माने ABSU अफिसखौ बुख्रुबनाय मानसिफोरखौबो माने FIR होनानै हमबाय आरोना, माने पुलिसा एरेस्ट खालामबाय। दा मोनसे ABSU अफिसा आगोलनिफ्रायनो माने रावबो पलिटिक्स पार्टिजों माने सोमोन्दो गैयि मोनसे बर'नि एक्सट्रा आफादारि नायो, बर'नि एक्सट्रा आफाद। रावबो पलिटिक्सजों सोमोन्दो गैया, रावबो हाथियार हमग्रा पार्टिजों सोमोन्दो गैया, माने बियो निउट्रलाव लाखिना दोनो आरो बर'फोरखौ निउट्रल। दा मोनसे बियो बर'नि निउट्रल बायदि निउट्रल लाखिनाय अफिसखौ माने खायसे मानसिफोरा माने सोरनिबा थिननायाव, सोरनिबा बाथ्रा लानानै, सोरनिबा माने मा होनो बेखौ जौ सेरेबनि निसा लानानै माने बे खामानिखौ मावनांगौबो जानो हादो। जाय बेखौ मावदों आरो जाय बेखौ मावनो थिनदों बेफोरबायदि मानसिखौसो एरेस्ट खालामनांगौ आरो NIA केसखौ बैफोरबायदि मानसिखौसो होनांगौ। NIA केसखौ बेफोरबायदि मानसिखौसो होनांगौ जाय मानसिया माने हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय, हादोरनि थाखाय माने उदखारि खामानि मावो ना, हारिनि थाखाय माने उल्था खामानि मावो। दा बिथांमोना हमना ला हारिखौ निउट्रल लाखिना दोननाय आफादखौनो माने ओरैबायदि मा खालामदों
सनमान गैयै खालामदो अफिसखौ बुख्रुबदो माने गावसोरखौनो देरसिन सानना लादो ओरैना दा एबसु गैयाबा माने निउट्रेल लाखिग्रा गैयाबा माने गोबां कायजाफोरा माने गोदोरनिफ्राय गोदोरसिन जालांनो हायो आरोना गोदोरनिफ्राय गोदोरसिन जालांनो हायो जेन जानला मेनला माने मा होनो इखो गारि बन्द साखा बन्द होनना बुङो नेसनेल रड ट्रेन रडफोराव जानला मेनला एबसु नङाबा माने आन्दलन खालामनाया गोब्राब जायो आरोना पार्टि थाबा पार्टियै जुदि आन्दलन खालामनो गारि आवग्रिनो ट्रेन आवग्रिनो थांबा डाइरेक्ट नों सरकारजों माने एटाक खालामजाखागोन आरो दा सोरबायदि हायो एबसुफोरा जायो बेफोरबायदि बेनिखायनो बिसोरो रावदोबो पलिटिक्स पार्टिदोबो सोमोन्दो गैया हाथियार लाग्रादोबो सोमोन्दो गैया निउट्रेलाव थानाय मानसि निउट्रेलाव थानाय आफाद बे आफादखौनो जुदि बेफोरबायदि बुख्रुबलायनो गोहो मोनदोंब्ला बिसोरखौ माने एरेस्ट खालामनायाथ' खालामदों नाथाय NIA केस लागायनानै माने जेलाव जोबना दोननांगौ आरो बेफोरबायदि मानसिखौ जुदि बेफोरबायदिखौ जुदि केस होनानै जेलाव जोबाबा दिनै बेयाव गाबोन बैयाव माने सानफ्रोमबो मोनसे गोदोरनिफ्राय गोदोर जालांनायनि आखा थायो आरोना आखा नुयो माने आसि फिसाखौ सोदावनो हाबा गोदोरखौबो सोलांनो हायो होननाय मोनसे खोथाया दङ आरोना दा थिग बायदिनो बेफोरबायदि मानसिखौसो NIA केस होनांगौ आरो एबसु अफिसखौ बेफोरबायदि खालामनाया जोबोर लासिं सिंनि बाथ्रा जोंनि बर'नि जानायनिनो बर'आनो माने निउट्रेलाव थानाय आफादखौ माने बेफोरबायदि खालामनाया जोबोर गाज्रिनि बाथ्रा लाजिथावना बाथ्रा जादों आरोना दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालाम